लोगोफोर नायलाय बोरै सिखाव बायदि नाहरदों बिसोरो जाय आं बुंबासो रमिना दे रेडि एक्सन र' आं एक्सन रोंनि 지 사빛 बुरिला खुगा गोलाव दाब्ले बायदि नङा आङो आंखौ बिदि बुंदों नोंहा खोब समायना बायदि नुदों दे नोंखौ मबाइलाव भिडिअ बानायनानै माइ दाख्लै जानायखौ ओरैबायदि बुंहरदों जोंखौ नेगेटिभ लोगोफोर गोथाव जायाखै मा जायाखै होननानै जाय मानसिया रोङानानै बुंदों बे मानसिया जोंखौ संनानै जाहोफै माने सालिखौ दांखागोन आं सालिना साला बियो आंबो जेना बे दाब्लिया हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय लोगोफोरनिया जोंहा शुटिं खालामनो फैबाय बैथिं दङ आगै नङा बाम्बुलानि हिनजाव हाबा जाबाय दैया बाम्बुला लानि नङा संसार जासिगोन बालाय दैया गोबाय गिजि देरा न'आवनो गाइसमोन बाम्बुलाया बांद्राय सिख्लाफोरजों रायलायो बेखायनो आं फायबाय हाबा जानाय बायदि नुखादों हनै हाबा जाखाबायबा मा नों हाबा जायाखै आरो हमना जादों लोगोफोर मोनथिबा आरो हाबा जाब बिदि नुगोन आरो न' लोगोफोरा आगैखौ नायदो नोंथांमोना बोरै नुबाय थ'दो फट' लानोबा थ'दो फैद' सिम्पोल आरो ना खानायखौथ' बाखामालाय है नाङा मोजां नुदो हाबा जानाय बायदि नुदो अ लेथ्रा नङा नों दा हाबा जानाय मोनसे केरेक्टार लादो नालाय लाजिलाय बोरै जादोंब्रा शुटिंसो ना जास्ट रियेलावथ' जायाखैना नङा होनबा दाब्लि स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय जोबजासिम नामा लोगोफोर थ'थ' बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै दे एक्सन अर जरायसो थाब सिखारनांगौ इयाव आंखौसो खामानि मावनो थिनदो बियो होननानै रेडि एक्सन थाब सिखारनांगौ साला मालिक मानसिसो खामानि बाहायबावो बियो मा जागोन बिजों आंथ' गोलावजों गोख्रै सिखार साला इसिबां खामानि मावनांगौ गोख्रै सिखार ओइ जालास्रि सिखार ओइ सिखार गोख्रै सिखार सल्ल' सिखार होनदों गोख्रै सिखार नै रोखोमनि halal bisa dibaliyo Mal mati pun lang kali ayo kamu tuh satu kelai nah ini menang लोगोफोर नायलाय बोरै सिखाव बायदि नाहरदों बिसोरो मा नायदों नोंसोरो हय बुलायदों जोंनि गामियाव बिराद गिदिर दावराव जादों आरोना हौवा हिनजाव खुदुमलायनाय फिलिसिटि खालामदों नालाय नायनो थांनो मोनदियाना ओमफ्राय जों सिरि सिरि नायनो हरबाय आरोना लोगोफोर आय हगवा नायनानैहाय लोगोफोर look at the moon see is shining up tree oh shut up reaction enggak kau be konten aku nanti sih anda pesan nengah enggak kita konten aku nanti sih mau bangun saja look at the moon see is shining up yari madari see लोगोफोर दाब्लिया आंनि खानाय सानाय बुफुजोब्बाय हनै शुटिंआव खानाय सानाय बुफुजोब्बाय डेन्जार माथो मोजां फरायनो थिनबा मोजां फरायबालाय बुफुजागोनथ' आरो जाय आं बुंबासो रमिना दे रेडि एक्सन र' आं एक्सन रोंनि आंखौ रेडि जानो रमिना जाजाबाय जायाखै नोंनिया दे रेडि एक्सन आब' आंना फेसबुकआ मनिटाइज जागोन ना जायाखै नायनालाय एसे फेसबुकखौनो सलायनो रोंथारा आङो नायलाय एसे एक्सन सम गैया बाबा मा खोथाखौ मानियाखै नोंलाय दिना आब' दिनै खानसेखौल' बानायना हो गावहासो फैसा लाबाय थायो आंनिखौबो एसे नायना होना थांनो थां खोथा मानि गथ' गथ'खौनो खायरियो लोगोफोर साहा लोंलायबाय जोंहा शुटिं गेजेरावनो साहा फुदुंबाय मा सिनिबाय साखौ लोगोफोर जों दानि आयौ
लोगोफोर जोंना नै लकेसन चेन्ज जालायबाय बुंनो जाबाय नायदो लोगोफोर जा गोथां गोथां हनै माइआबो जौबाय नायदो लोगोफोर जा समायना नैबे जोंहानि माइ लोगोफोर जोंहानि न'नि माइ बेयो नायदो बेनिफ्राय बैयाव लागै एकदम Gunan Gunan मानोथो माथो दं आं हाबा मेथाइ रोजाब रोजाब फैदों ना बोन थांनाय दं आं हाबा न' हागोन नों दानथ'नो लाय जाखासिगोन आं सालां ना बोनदोंमोन गोदोनि दिनाव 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 थांग्लिखौ ना आले आंखौथ' नोङा मावजि बोलि खुगा गालाव होनदोंना बोलोहाय नै नोंखौ थां बालिना खलना मोनगोन नोङो थां बै दुब्लियाव नोंसोर नोमफाया हगारना दोनदों दुब्लियाव थां बालिना मा होना हा मा होना थङालि मा मबाइल लानानै बहा थांनो नागिरदों नोंलाय बिथिंलाय आंनि गोसो भिडिअ खालामनायखौ नुवाखै नामा आङो फेसबुकाव आपडेट होनांगौ मा आपडेट बिलाय मा आपडेट नों बुरिखायनो जेबो मिथिया मा होना मा होना हा मा मबाइल नै फैबाय थादों नोंलाय आंनि गोसो आं नायगोन नोंहा मा जादों आंहा भिडिअ बानायना फेसबुकाव हगारनांगौ मनेटाइज फैसिगोन आंनिया मा मनेटाइज बिलाय मा मनेटाइज नोंसोर जेबो मिथिया नों बुरिखायनो जेबो मिथिया नोंबो दाबि जानो नागिरदों मबाइलाव भिडिअ बानायनायनि हा गोसो थोनाय गुबुन सेंग्राखौ आंखौ बेबायदि जानला मोनला होननाङा बुरिला खुगा गोलाव दा बेबायदि नङा आङो आंखौसो बिदि बुंदों नोङा खोब समायना बायदि नुदों दे नोंखौ मबाइलाव भिडिअ बानायनानै नोंसोर गासिबो एखे जाजोब्बाय फेसबुकाव भिडिअ हगारनानै फट' हगारनानै नोंसोर बांगाल हौवाफोरजोंसो खारफालांसिगोन साननैसोना मावजि बुरि सालाय खुगाखौ हमथानानै बाथ्राखौ मोजां जानालाय आङो बुंनो दे फिन साला बिमानि सनमानखौ जाग्रा बियो फैथों बिखौ स्कुलावनो थाङा गथ'आ स्कुलावनो थाङा नासो बोनैबाय थायो जिर' जेबो गैया नोंनि फिसालाया फरायनायथिंबो जेबो गैया गैला दाउ बेफारसो जागोन ना अमा बेफारसो जागोन हा स्कुलावबो थाङा नोंबो बेयाव डान्स मारिबाय थादों मिन्थिया समखौ स्कुल थांनाय समा मा समाव दे बावगाराखै दे रेडि एक्सन जायला सार नोंबो मोजां नङा आंनि गथ'खौ बिदि बुंनाङामोन नोङो बिदि सावहोनाङामोन नोंबो सासे गाज्रिसो सासे समाव नोङो बै समाव नोङो साखिराजों दुब्लि बारियाव आंनि बायदि नोङो आंखौ बिदि दुखु फैदों नोङो लोगोफोरनि दालि ओंख्रि संगासिनो नैबे थास' बेदर मा होनथाय थास'खौ जोंना बैथिं दावदै दङ दावदै रुनानै एवदों बे हालदै होनालाय नों हालदैखौ दहायबो बांद्राय होदों बांद्राय जागोन दै लाबो दै होनो ओरैबायदि ओंखाम उखैबाय लोगोफोर 5ता जाबाय र' 5ता जाबाय ओंखामखौनो मोनजायाखै दाब्लियाबो समखौनो मोनाखै ओंखायनो आङो संबाय ओंख्रिखौ ओमफ्राय ओंखामफोरनि आगैया संबाय गोदान ओंख्रि संसै लोगोफोर मोनबायलै ओंख्रिया लोगोफोर ओरैबायदि ओंखाम उखैबाय दा ओंखाम जानोसै जोङो मोनबाय
माने शुटिं खालामबा बिदिनो जायो लोगोफोर ओंखाम जानायनि टाइम टेबल जेबो गैया जायो जों फैनानैसो ओंखामखौ संबाय लोगोफोर जानोसै ओरैबायदि गुदुं लोगोफोर मोनग्रो जानोसै जोंहा ओरैबायदि ओंखाम उखैबाय मोनाबायबो दा जोंखौ जानायखौ रावबो जेबो होनाङा दे लोगोफोर नेगेटिभ होनाङा जों बिदिनो जायो ओमफ्राय दाख्लै जानायखौ ओरैबायदि बुंहरदों जोंखौ नेगेटिभ लोगोफोर गोथाव जायाखै मा जायाखै होननानै थेवबो जों जेबो मोनाखै उदै बुंबानो जायो दरकार गैया औ ओरैबायदि माने ओंखाम उखैदोंना ओरैबायदि संनोबो रोङा नालाय जों रोंखाया नालाय संनो आं बुंना लाखायो जाय मानसिया रोङा होननानै बुंदों बे मानसिया जोंखौ संनानै जाहोफै माने सालिखौ दांखागोन आं सालिना साला बियो आंबो जेना बे दाब्लिया माने लोगोफोर रोंखाया नालाय संनो आं माने संदों आरो दिनै रोङा बेसे गोथाव संना जादों नोंसोर मायबा मिथिगौ जानोसै लोगोफोर नोंसोरनि संनाया बेसे गोथाव देखायफैलाय जोंनो संना जाहोफैलाय बाय बाय जों ओंखाम जागोनसै गाबोन लोगो मोनफिनगोन गाबोन जोंना शुटिं दंबावो बाय बाय